सिगोन। खावै लामासो बियो। बैयाव हुरुबा थाबायना आरो खारबोनो हागोन। बाव खावैसो थायो। ना। नों मैजों बारस'नोसो। ओरै ओरै ओरै। बाव खावैसो मोनखागोन जोङो। ओमफ्राय जेया गब्लं गोजा ए। जेबो गैया, बाव खावैसो दङ। गैया, जेबो गैया बाव। बेलाय नांगौ। बेखौ होना। हगार गोदानसो बियो। हगारदो बेखौ दे। हाब, दङब्रा, मानसिखौ बेलथाय होनो हालायनाय दङ। आयु, नुबा गिगोनसो। बे जेयाव थायालै। बेजों मानसि बेलथायग्राखौ मोनालै नोंसोरो। नांगोन। हरो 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 दागिल हरो। ओइस बबवा। बिरजोब्बाय नाया। जेयाबा ओमफ्राय गिजि गोजाखा। थांजोब्बायसो बायदि मोनबाय आङो। गला जोब्बाय बायदिसो मोनबाय आं। ए, जेयानो आप खराखिसो। बै जेखौ फालायाव बोगोनांगौ। माबा मासे बारनाय गिदिरमोन। हनै हनै। खाख्लायानोमोन। दं। बे गुलिखौ सिङाव माबा। लोगो दंखायो। दङ, बेलाय बेलाय बेलाय। ओइ मासे गिदिर दं। मासे बियो गोमा थांबायलै। मा मासे गिदिर दंथारो। मोनबाय मोनबाय, गिदिर दंथारो। हनै जेया गाय। मासे गिदिर दङ। दङ दङ दङ। ओइ गुरु माथे। र' गिदिर दङ। बै सेराव। बोरो बोरो। गुरु माथे नै रुगुलांबाय। गासिजोब्बाय। देलाय। हगारहरनायनि प्लान बोरो बोरो। हनै थाबाय। मासे थांबाय गिदिरसिना। हगार हरजोब्बाय दाना। मुलियानो गोजौआवसो दं नोंना नायाखै। नायलाय माबायदि बोखोगासिनो। दंमोन। बोखोबाय थानांगौ नुवाखै नों। बोखोबाय थादोंब्रा। हाब, थारला थिखोना गिदिरानो दंमोन। जायो नोंखौ लादोंब्रा। र' हरै हरफिनदो आरो दा थाफैदो।